So good morning guysमोन नोंथांमोना आं दिनै आंनि बाइकखौ देखायनो नागिरदों आं मा बाइकजों बेरायो नै आंनिया बेनो रुमा दा बर्तमान गामियावनो दंथ'यो जेरावबो थाङाखै स' नोंथांमोनजों नुजायैया गोबावानो जाबाय फन दामि लानो हाया नालाय बिदिनोसै फन दामि गैयैखाय बेनो आरो माथो खालामबावनो केमेरायाबो बारा क्लियार नुवाखैबो जानो हागौ आं नोंथांमोनखौ गाहायाव देखायहैनोसै बाइकखौ आं मा बाइकखौ इउज खालामगासिनो दं दा बेनो आंना रुमा बे आलासिफोर फैबा बायदिसिना ओंखाम दै लोंग्रा साहा जाग्रा गाइसमोना एसे शेयर लाइक खालामना हो शेयर लाइकखौनो मोनथ्रा माथो भिडिअ एथ' खस्थ' भिडिअ बानायबाबो बेनो गाइसमोन रुमा गाहायाव थांनि एसे गाइसमोन आं गोजौनिफ्राय देखायनि जायगाखौ माबायदि बेनो नै गोजौनिफ्राय लकेसनखौ मोजाङैनो नुयो माबायदि नायदो नुसिगोन नोंथांमोन आंनि रकेटखौ